दे इसे फैना फैफिनबाय नायो फैखाबायमोनथ' आरो गेलेबाय मासे बुथारबोथार दांनाबो थारनांगौ खेला गेदेरबाथ' बिदि रेमना खिन्थु थेवबो जेनेबा इसोरो रुल हमलायलायबाय थायो जेनेबा होननाय ओंखायनो थैबायमोन ना नोङो ओरै बेंनो ओरै बें ओरै फै एखे नाङासै दे दुबुलि दांनानै फैथार नोंनि लोगोखौ नों लाफिननांगोन ओइ साया खन गया नोंनि लोगोखौ आथिंखौ गमायना होनाङा दांनानै फैथार सिगिदों नोंखौ ओरैनो मेगन गिदिर खालामना सोबाना मेगन गिदिर खालामना ओइ केजे सु केजे सुना थां मेगनखौ गिनाङा सोनासो लालायलै इसोरो बादि ओजों सोयो एख' गैया माने जोंथ' लाखियाखै मेगनाव दांनानै फै पइन्टखौ माबा टाइमखौ नायनो पुरा बना सनास पइन्ट होलायलाय बारदों हाबसोनायावनो हमथाखानांगौब्रा बुबथारलाबायनांगौ बनास पइन्ट गैया अ बुथारनाय लम्बा पइन्ट ओरैनो बनसखौनो गाना फैयाबा बिसोरो फैखाबाय थायो हमथा ini usunu ya sana tikana dong na bangkang jumna labu bangkang ju सानै जाना फैखागोन इसोर सासे दांथार Dubuli, Om Nabitar. Nang Nabitar. Cep, senor, sesana biasa. Silang nang gelar na. Isi kita isi benda ini. Sona biru silang nang dang Nabika. Silang. Sona bengket, sona karena. Lagi tar. Nada. Itu, ya. Fitrobino, absenu. Tuh, senap kita. Abang. Bang ket cina dang nabi ka. Ini karena dang lagi. Chơi baru chơi. Dang lana boy. Dang nabi. गासैबो जयै हमथानांगौ बेसो हमनांगोन हेलौ काबादि र' थांसिगोन काबादि बाय दं काबादि निफ्राय गैला ओंखारना थां दे दाब जायगायाव गयलांबाय सं 1 2 3 4 5 बेनिखायनो रावबो दांनो हाया बिसोरखौ तेर' लांबाय थानोबो हाया गोबावथार लागोन नामालै 4 मिनिट एसे खम मोनला 15 मिनिट खालामनो हागोन 30 मिनिट आधा घन्टा माने टटेल हमथा एसे बेंफै उराव ओइ सोबा औजायाखै Sudo martang mai sudo. Danau मैदेर फैयो मैदेर कुवांबाय दांना थां थार सोनाब फै एसे बुंगोन नों आथिं गानायखौ दांना थां Final मोनगोन दे मार्का गोबां ना 14 सेना 3 4 5 6 7 टाइम जाबाय दं आपण 8 मिनिट थांगासो 2 मिनिट दंबावो हमथा sampai जासिगोन र' 2 मिनिट जोबबानो गैला इसोरो बेखौसो लादो खरि रावबो गाना एलाय स्टप वाटला बानायखादो 2 मिनिट ओइ 1 मिनिट लसै
Potno sila dubuli, potno sila. Bukan ni. Pindah. Yeah. Bangkai kacau. Bang apa? Gloria. Bang apa? Kep sini bagi sana. Si nak kau ni dah. Beng. Beng apa tu? Coba